चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आं दिनै बर'नि ट्रेडिशनेल फुड अमा बेदर संनो नागिरदों अमा बेदर आं बिराद मोजां मोनो अमा बेदरखौ जानानै आरो अमा बेदरजों लाइजों संनो नागिरदों आरो अमा बेदरा आंनि फेभारेटखा आरो बयनिबो जानो हागौ बर'फोरनि थाखाय फेभारेट ओमफ्राय आं बे अमा बेदरखौ माबायदि संगोन लाइजों नायनो हागोन नोंसोरबो माबायदि संनानै जागोन आं संनो लाइजों अमा बेदर रेडि लाखाबाय सुनानै गासिखौबो पियासबो लादों ओमफ्राय दुन्दिया ओमफ्राय बेयो जिरा पाउडार बे दुन्दिया पाउडार बे सामब्राम गुफुर बे फानलु ओमफ्राय बे थमाबा ओमफ्राय बे हालदै आरो संख्रिबो लादों नै सारायाबो दुंबाय दानिया थाव होनोसै थावखौ होबाय एसे गावबा गाव जखायाव होना लादे आंथ' थावखौ एसे बुरजा बुरजा जायो ओंखायनोथ' बिदिया थावा दुंखांगौ मानि आं दानिया मा होनो नोंसोरबो माबायदि अमा बेदरखौ जानानै मोजां मोनो ना मोना आंनो कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आं माबायदि सङो बिदिबो संनानै जानाय नाय आरो दै थावखौबो देखायदो दुंनायखौ ओमफ्राय नै दा पियास होनोसै आङो पियास एक्चुअली अमा बेदराव थाव ओंखारखायो थावखौ बुरजा होनाङा आरो नाथाय आंना बोसोर मानि आं थावखौ बुरजा बुरजा जाखायो नालाय थाव होबाय दानिया एवनोसै रुमाव थानानै जानाय बारा जोंहा बिमाफोरासो गोथाव गोथाव संना जाहोयो दा रुमाव जानला मानलाबाबो संना जायो आरो होमबाबो गोथाव जायो होननानै गावखौनो सानो आरो माबायदि सङो आङो नाय जा एरखायोनो आरो गगा मोननायखाय रावा एसे प्रब्लेम जानानै दं गारमायाबो एसे गुजुनानै होमबाबो आङो बानायदों आरो भिडिअखौ थावा माबाया पियासाबो खामफ्राम जाबाय दानिया नै सामब्राम गुफुर होनोसै आं गासिखौबो थावआवनो होनानै एवखाजोबो नालाय गासिखौबो होखाबाय ओमफ्राय नै दानिया बेखौबो होनोसै गासिखौबो मा लादोंमोन दहयो नुखादोंमोन ना खोन्थाखादोंमोन आं ओमफ्राय बेखौबो लाखाबाय बेखौबो होखाबाय गोथाव गोथाव जाथारो सानसिगोन नामा रुमाव थाग्राफोरखौ खिन्थु रुमाव थाग्राफोरासो मिथियो बेसे खस्थ' संना जानाय मानाय बिमाफोरनि न'आव थानानै गोथाव गोथाव संजानानै मोनजाना दा रुमाव थानानै मिथिदों आरो बिमाफोरा बेसे खस्थ'जों संना जाहोयो दानिया अमा बेदरखौ होनोसै बेबो मस्लाफोरा एसे मोनहांबाय नालाय आंना संनायनि सिस्टेमानो बेलेग दा अमा बेदरखौ होबाय अमा बेदर बर' हारिनि फेभारेट दिनै एक्चुअली अमा बेदरखौ आं सासे लोगो लाफानो नागिरदों लोगो माने आब' आरो आब' सासे आंनि रुम खाथियावनो थायो आरो नार्स बायदियाव बिदुरा बेनो जाहोनानै देखायनोसै आं गुबुन हारिनिसो नालाय बिदिनो अमा बेदर जाया माया जों दिनै जानानै माबायदि मोनो बेखौ खोन्थानोसै बिदिनो दसे एवफ्रामना दोनथ'नोसै खोबहाबनानै एरना होनोसै नै माबादों नालाय ओंख्रि होआखैमोन आं ओंख्रियाबो नै सिवलायदों मस्ला मस्लि होनाया हालदैखौबो होखानोसै गालाय गुजाय जालाजोब्बाय माबा लाखानाया एक्सट्रा लानांगौमोन बेदरा नै बेसे साइज मोनदों नायलाय बेदराबो गोजा खामफ्राम जाहोबाय एसे खामफ्राम जाजासिम बिदिनो एवबाय थागोन आरो ओमफ्राय दसे उनाव दै होनानै खोबहाबनानै उनाव लाइ होगोन नायबाय था माबायदि जायो दै होनोसै माबाया बेदरा खामफ्राम जाथारबाय मेजेमबो बिराद ओंखारदों दै एसे होनानै फोमोनसै आरो नङाबा बेदरफ्रा मोनाना दै होनानै एसे खोबहाबना दोनो दै होनायनि माबायदि थाव ओंखारदों मेजेम आयु आरो आंबोथ' थाव होखादोंमोन नालाय
दानिया खोबहाबबाय आरो 2000 years later. दै होदोंमोन ना दै होनाया दैया रानजोब्बाय नै दानिया दै रानजोब्बाय नै दा बेदराबो मोनहांबाय आरो दा लाइखौ होजासिगोन ओमफ्राय आं दा लाइखौ होनानैसै आरो नै दानिया दै माबा लाइ होदोंमोन आङो लाइआ रुइजोब्बाय नै मोनबाय बेदरा गोथाव जाथारबाय बिरादनो दानिया दुन्दिया होनोसै बेयाव दुन्दिया दङ माबानाया नै बेदरा मोनबाय मोजां नुदोंना नुवाखै रायाबो रुइजोब्बाय एक्सुवेलि बिराद गोथाव नुबाय जानो लुगैदों ना लुगैयाखै एक्सुवेलि बे दै नङा मेजेमसोयो दा रानबाथाय माबाबाथाय गुसु जाबाथाय दै थावसो जाजोबगोन इयो बेदरा मोनहांबाय ओमफ्राय मोनहांबाय माने मोनबायानो अलरेडि ओमफ्राय दा एसे खोबहाबनानै बोखांसै आं मोनबाय ओमफ्राय ओंख्रिखौ आं दा टेस्ट खालामनो होनो नागिरदों आंनि रुम खाथियावनो थायो आब' सासे नार्स बायद' आरो बिजि थुग्रासो बे जानानै खोन्थासिगोन माबायदि जादों आंनि खाथियाव थानाय आब'खौ जानो होगोन होननाया नै जानो लाबाय बियो माबायदि जायो दा बियो खोन्थागोन आरो दा माबायदि बियो माबायाव जोनोमाव फार्स्ट टाइम टेस्ट खालामदोंनो बिराद गोथाव मोनदों नै बिनि खुगानिफ्रायनो खोनासं केनेगा लागছে কৈ দিয়কচোন একদম বহুত টেষ্টি হৈছে আপোনালোকেও এনেকৈ ট্ৰাই কৰি চাব পাৰে বহুত টেষ্টি পাব ৰিয়েলি বহুত টেষ্টি হৈছে এইটো আপোনালোকে এবাৰ এনেকৈ ট্ৰাই কৰি চাব পাৰে আৰু চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰিব নাপাহৰিব ছাবস্ক্ৰাইব কৰিব কাৰণে বেল আইকনটো দবাব আৰু নতুন ভিডিঅ' আহিবলৈ কাৰণে আৰু লাইক কৰিব শ্বেয়াৰ কৰিব